फोरोंगिरि सानसुमै आरो एबसुनि गासै मावथि एबसुनि बारग' बिबानगिरि नोंथांमोनखौ जोङो नैबे बड'फानि सावगारियाव बिबार बावगोन बड'फानि मुसुखायाव बिबार बावगोन हाबाफारियाव फैनो थाखाय खावलायबाय। जोंनि हाबाफारिया दान्दिसे उनाव जागायगोन। जोंनि गाहाय आलासि बिथाङा सफैबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां बुंथिगिरि अमित नार्जारि बिथाङा जोंनि गेजेराव दङ। जोंनि लामाखौ हामलायनाया नैबे फोथारनिफ्राय जागायनानै सुदेमपुरि फ्लाइअभार जानानै थांगोन। बड'फानि मुसुखायाव बिबार बावदों जोंनि आलासि माने गेदेर दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि रायजो राजा बिथांमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बिस्कुट राननायनि आलुखौ जायनि थाखाय जोबथाव थाबाय लाखिदों दा